बिहामजो मोजाङै अपारेशना जाबायबालाय दाथ' मोजां खौरांसो मोनखासिगोन जोङो। डक्टरा जेरैबायदि बुंदों बेबायदिनो लासै लासै नायदो आयै। आबै नायना आंबो फैदों नोंसिनाव। औ जोंना आनै मिलिसायाबो फैदों नै आयै। जुरिया मेगन नुफिनसिगोन आं जोबोद खुसि। दे जुरि डक्टर बुंनाय बायदि नायनाय नोंबो जोंखौ नुफिनसिगोन गासैबो नुफिनसिगोनबालाय। बिहामजो नोंनि आखाइनि साहा फुदुंनाय ओंखाम ओंख्रि संनाय जानो मोनैया गोबावथारसैलै। ओमफ्राय आङो बिहामजो नुदोंना नोङो जोंखौ नुदों? हा सानाबा आयु बिहामजो नुबाय नोङो? औ आयै आं नोंखौबो नुफिनबाय। मिलिसा आबै नोंखौबो बेसेबा गोबावनिफ्राय नुबायहाय ओरै फैनाय आंनि खाथियाव। औ आबै। आयै फिसौलाय माला फैया नोङो? आबै नों दिनै आं फैबाय ओमफ्राय नोंबो आंखौ नुफिनबाय आंथ' जा खुसि। नुबायना आयै नोंनि अपारेशना साक्सेसफुल जाबाय आरो नों गासैबो नुफिनजोब्बाय। दिनैथ' बिदिबा जोंनि न'खराव मोनसे गोदान खुसि फैफिनबाय जुरि। ओमफ्राय नोंनि लोगोखौबोथ' नोङो नुफिनना मोजां मोनबाय न' जुरि? नोंनि दुखुखौ आंबो सहाय हाखाथारलामोन। औ इमि नोंखौ आफाखौ आइखौ जोंनि गासैखौबो नुफिनजोब्बाय आङो। आंनि मेगना थारैनो फैफिनमारबाय। बेफोरबायदि खुसिखौनो मोनफिनगोन ना मोनफिनलासो सानबायमोन आयै। मानो मोनफिना जानो बिहामजो नोंनि मेगनखौलाय इसोरनाव फोथायनाय लाखि बुंखादोंमोन ना आङो। जोंबो बेसे आरज गाबबाय थायोमोन नुबाय इसोरा खोनासंबायानो। ओमफ्रायथ' रोजा रोजा साबायखर थाबायलै जायबा मेगनखौ डनेट खालामदों न'। आयु सोरबा बिदि एसेबां गिदिर गोसोनि मानसि जागोनथाय आबा। डक्टरफोरना मालाय कानेक्सन थाखाजोबोलै आयै। मालाय डक्टरासो नागिरदों बेखौथ' जों मा मोनथिबावनो ना। थारैनो आबा। दे मालाय डक्टरासो मोनथिसिगौ बेखौ बिहामजो। ओरैनोथ' नङा आयोना गावबागाव मेगनखौलाय बोरै सोर डनेट खालामनो बेखौसो बोरैबा नाङो आरोना आङो। थेवबोथ' ना दिनै नोङो इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां नुफिनबाय आरोबा दे मारै सोर डनेट खालामखो माखो बेखौलाय मा खालामबावनो दे बिहामजो नोंथ' खमसे खम नुफिनबाय ना। औ ओमफ्राय सोराङालाय आबा दाबो फैयाखै बियो? सोराङा दिनै ओरैबायदि खुसि जुरि दखानाव दहायनो थांदों बियो खरस खालामनो होननानै मालाय जाहोगोन लोंहोगोननो दिनैहाय नोंनि मेगन नुफिननायनि खुसियावनो बेखायनो खरस लायनायानो सफैयाखै माथो। औ आयै एसेबां गिदिर मोजां सान दिनै जोंनि थाखै। आंथ' सानबायसोमोन आं मेगनखौनो नुगोन ना नुला माब्लाबा आंनि बेफोरबायदि खोमसियैनो थाबाय थानांसिगोन नामा आङो। नाथाय दिनै आं आंनि मेगनखौ मोनफिननानै जोबोद खुसि जाबाय। दे बिहामजो बांद्राय दुखु दाजाबाय दाथासै जि जालांबाय आरो दाथ' नों नुफिनबाय नालाय। आबै गाज्रि सानाबो थाबाय थायाथ' सानसे मोजां सान फैफिनो ना। नुबाय बेसे गिदिर गिदिर खोथा रायलायनो रोंखो जोंना मिलिसा आनैया। आयु बे जोंनाव फैबाय थाग्रा जाबायलै। ओइ सेंग्रा मा मोनफैबाय थायोलै नों जोंनाव? मा सिख्ला आंथ' नोंसिनाव बेरायफैबाय थायो बेरायनो गोसो जायो नालाय आङो। ए नोंहा बेरायनो थाखाय जोंनावल' मोनबाय आरो जायगाखौ लाजाबोलै अखानायबानो सोरांबानो गोरब्ला नुजाफैयो। जोंनावल' आलासि जाफैबाय थानोसै नों बाजैनि फंबाय जाबानो जे आलासि जाफैबाय थानांगौ बे नङाना। बोरायना मानसिखौ बिदि बुंनो हामगौ मोखाङाव मोखां। ओइ बाजैनि फंबाय जानायनि फायदा उथायोलै बे आब'। फायदा उथायखागोन माइबा आरो बाराखौबा नोंखौ नायनो फैबाय थायो आं नोंखौ। ओइ साब बायनो गोसो जायाहां नोंखौ। नों नायाबालाय मा जानोब्रा उरायना नोंखौ नायनो गोसो जानानै फैथारोलै आङो। ओइ मिस्टार थाब थाङोबा थां दे जोंनि न'निफ्राय बिदि फैबाय थाबानो जागोन नामा जोंहानाव बेदर गैया। ओइ गथ' थांबा थां नों बेनिफ्राय दा नङाबा थाव सोबासिगोनसो आं नोंखौ। बेदर गैयाबालाय मा जादों अब्लाबो ओंखामा ओंखाम नङा नामा नोंसिनि ओंखामखौ बेदर गैयाबाबो जालांगोन। नोंसिनावबो मालाबा जाहैना फैबा आङो सामफ्रामबो थांनानै जोंथ' मा जों गासिबो थांबाय थाबोला। फैदोब्रा थांबानो जाबाय माथो सोरथो बादा होदों फै जोंनावबो आलासि जाफै। नै बे गोसो गोरबोजोंसो बरायबावगोन मेहेरा मिथिगौ गासैखौबो वेलकाम जोंनि न'आव आं बादा होआलै रावखौबो। दुगियानो बारालै बियो नों बेखौ दासानसै आब'खौ बिदि लाबोदों माने नों हिर' जाबाय एकदम सुपारमेन जाबाय। माथो सानदों एक्टर जाबायब्रा आं एक्टर नोंबौआ एक्ट्रिस जाबाय आं बेखौ गुन्दाफोरनिफ्राय बासिनानै लाबोबाय बेफोरबायदिनो सानबायब्रा आङो एक्टर जाम्बि। नोंथ' बर' फिल्मनि एक्टरबो जानो समायबावासो आरो गावखौनो एक्टर लिस्टाव गोग्लैनाय सानदों बियो। जाबाय दे उरायना थांदो थां मोनसिगोनलै गथ' नोङो आंजों आलासिखौ बिदि लाजि फोनांबाय थाना नों बारा खोथा बुंनानै। आब' बारा दारायलायखा बाराखौबा बे नोंखौ फटायनोसो नागिरगोन। ओइ उरायना आं बाराबा बुङोबा नोंखौ फटायबावगोनसो। बुहुमनि जोबथा सेंग्राबाबो लाया आं नोंखौ। लैजा गैया जोंनावल' आलासि जाफैबाय थाग्रा जाबायलै।
बाजै बे बाजैयानो लायहोदावो लायोबाय नालाय लाफाखाबाय आरो बे आब'आबो आरोथ' उरायना ओइ बहा खारखो मिहिर नोंबो एदावबाय थाबावो आं बिदि आंखौ उल्था उल्था बुंग्राखौ ना बुंफिननो लुगैयोलै आङो खुगाया आंनाबो बारा बेबायदि खोनासंबाय थानो बायोना नोंसोरजों बिदि मा जागोन ओमफ्रायथ' आइम सरि नानिनिफ्राय आङो सरि बुंबाय नोंखौ नंमारगौ दे आबै सना गोबाव साननि उनाव दिनैसो माबा बिहामजोखौ बिदि नुफिना जि गोजोनबायहाय गोसोआ आयौ बिहामजो बेसे दुखुआव दंमोन जोङो नोंजों लोगोसे ओमफ्राय आयै दिनैथ' साहाखौबो आंनो बानायगोन आरो जाग्राफोरखौबो आंनो बानायगोन बोरैबा दाबो खोमसि खोमसि मोनदों आङो दासो नुनायखाय खोमसि साग्लोबनाय बायदि मोनबाय थाबावो जेरै लासै लासैसो एडजास्ट खालामफिननो हासिगोन नोङो गोबाव साननि उनावसो बेफोरबायदि जाबाय नालाय दा बेखायनो एसे बोरैबा नांदों नोङो जुदा जुदा नुमारदों दे औ गोबाव साननि उनावसो नुनायखायनो जानो हागौ नुबाय बेखौबा बेसे गिबाय थादोंमोन नों आयै जागोन ना जाया होननानै जाबाय दा जेरैनि खुसिखौ नुनानै आंबो डाबल खुसि जाबायहाय बिसोरा अन्थावबाथाव बेसे दुखु थाबाय थायोमोन बिहामजो दायो बिदिबा नोंनि आइ आफाखौबो लेंहरखादो न'खराव जोंहा एसेबाबो सेलेब्रेसन खालामगोनबा न'नि गासैबो थानांगोन ना औ जागोन दे आफा फैगोन ना फैयाथाय आइया माने सोलाबगोन ना सोलाबा आफाखौबो नायबाय थानांगौ नालाय आयं लिंहर दे न'खरनि गासैबो थाबा एसे मोजां नाङो ना मोजां सानफोरावबो गासैबो न'खरनिया थाजोबोब्ला जागोन दे आबा ओमफ्राय जोंना मेहेरालाय बोरैथाय न'आवनो थाला गथ'आ बेबो औ बे गथ'खौ नुवाखैलाय आङो मा बिमाखौ नायनो गोसो गैया नामा बियो ओइ बिहामजो माबा सोरबा लोगोनाव थांनो होननानै थांदोंहाय फैयाखै दाबो दहाय फन हरदोंमोन आङो बिबौखौ फैनालाय बावदोंसै आंबो ओरै थांलाय ओरै फैलायखा आबै आङो ना नोंनि थाखाय माबा मोनसे लाबोदोंमोनथ' आं दा होगोन दे आयौ आनैसना हा नोङो आबैनि थाखायल' लाबोबाय जोंनि थाखाय लाबोआखै मामा आङो खालि आबैनोल'सो लाबोथ'दों थोद बेखौलाय मा सरि बुंलायनांगौ आं मिन्थिखायोब्रा नानिया नोंसिना एसे बोरैबा गथ'आ अब्लाबो बेफोरबायदि बांद्राय बुंबा नोंबोथ' गाज्रि मोनगोन न' मोनालै मानो मोननो आं गाज्रि मोननो रोङा जानला मोनला मेहे अब्लाबो ना नोंखौ बिदि बुंबा गाज्रि मोनो आङो मानो होनबा इसेबां मदद खालामबाय नोंबो नङाबाथ' दिनै आं मोजां बेवहाय फैफिननो हानाय नङामोन ना थोद जाम्बि फैफिननो हाया जायो नामा जेरैखि जायाबाबो गोजौ अख्रां फाथाल जेरैनिफ्रायबो नागिरना लाबोफिनगौमोन ना आङो ओमफ्राय जुदि आं फन हरफ्लाङासे नों बोरै मिन्थिगौमोन मानो मोनथिया जानो दे आंबो आब'नाव सोंनो नंबाय थाखादोंमोन नों बिदि डाइरेक्ट थांनायखौ आं बारा फसायखायाखैमोनलै उफाय गैयाना मेहेर उफाय गैयानोथ' दा नोंखौ खैफोदाव खोख्लैबायमोनलै बेखायनो बिदि दा थांसै दे गाज्रि मोनलै बिदिबा एसे एनै मददखौथ' आंबो होनो हायोना नों आंखौ लोगो साना नामाब्रा गावहा गासिखौबो खोन्थाजोबला दाना आगोलावसो खोन्थायोमोन दाथ' बाबायसोदां ने न'आवबो थाब थांनांगौ दिनै आइ फैगोन जोंना माने हस्पिटालाव अपारेसन दंमोन नालाय थेवबाबो बेहायबो दसे फैग्रोबावबाय आङो मोनसे फिसा खामानि दंमोन नालाय नों बुंनाया न' मेगननि अपारेसन जादों ओमफ्राय एबारथ' हामखासिगोन बे हामबायानोदां न' औ हामबाय बायदियानो होनदोंलै दा फुरा एबार दिनै मोनथिसिगोन मेगनखौ खेवबा दे मोजाङानो जाबाय मेहेर नोंनि आइया नुफिनसिगोनबा अब्लाथ' नोंनि आइनि खाथियावनो थानांगौ नोङो दिनै मानोलाय फैलायनांगौमोन गाबोन फैमोन नङा इम्परटेन्ट खामानिया नैबेलाय बे दंमोन आयौ मा बेलाय जों न'आव थांफिनबाय दाना आं एसे नोंनाव फनबो गैलाना बोरैबा मोनबाय आङो बेखायनो रायलायहरनोबो मोनासै नोंजों आब'नावबो हरबाय थानो बोरैबा नाङोना डाइरेक्ट नोंजों रायलायाबा नोंसिना बिनानावाथ' माबायदि मोनथिखायोआनो बाखिथ' नोंनि फनाबो गैलाबा फैसानिबो एसे प्रब्लेम थायो नालाय लाबबायलै आङो एसे बांद्राय दामनिथ' नङा बाट लाबबाय जायखिया आङो मेहेर नों आंनो मानो फन बायलायनानै लाबोखो दे ओइ दसनि सानदोंबा नोङो बे फनखौ लाथारनांगोन मानि बेलाय लाया बेलाय लानोथ' नांगोन आरो खामानियावबो फैखायोना खामानिबो नांखागौ फनजों मा जायो मा जायाना आरो रायलायनायनि थाखायल' नङा जेन'बा गोबां खामानियाव फैयोना इम्परटेन्टबाथ' मोननाय नङा नोंखौ फन गैथ'वाबा नोंबो हथात बोरै लानो हानो दे औ नंगौ नोंनियाबो दां उनाव फैसा जमायबा बायगौमोन ना दे इट्स अके बेफोरखौ जेबो दा सानदों डाइरेक्ट लाल' ओमफ्राय सिम दंखायो दे बे नाम्बारजोंनो दायो मिस कल मारिबानो जाबाय आंनाव नाथाय मेहेर प्लिजलै अखाफोर प्लिज लाखिदोब्रा नङाबा आं मार गाज्रि मोनगोनलै नाथाय प्लिज लाखिदोरा दे बिदिबालाय
आइलै बेखौनो सानबाय थाबाय नामा नों दाबो बिसोर बुस्थुआना आंनि नङालै आंनि सासे लोगोनिसो आंबो मिथियामोन बेजे आंनो बेफोरबायदि दोननो हरदोंना उनाव नायबासो ओमफ्राय जा गिबायमोन आङो आयै आंखि मालाबा गाज्रि खामानि मावो नामा मावाथ' नै आबा बिसोरबायदि गाज्रि मानसिजों लोगो जायै जायोनोथ' उनाव गाज्रि जालाङो जानला मानला लोगोजों लोगो जानाङा होनबाबो दा नुबाय बेफोरखौ पुलिसा मोनबा बिसोर मा खालामगोन नोंखौसो दाय होगोन आरो गोसोआव दङना रंजालि आइया माखासे गाज्रि मानसिफोरा माबायदि खालामामोन बेखायनो गिलायलाङो आं आबा नोंबोथ' बेफोरबायदि माबा गाज्रि हाबायाव थाङाखै नङाब्ला बेफोर मारै नाङा नाङा आबा बेफोरबायदि लोगोजों लोगो जाथारनाङा आरो हैफिन थां दिनैनिफ्राय बेफोरबायदि लाखिलाबायनाङा जेबो दोनथ'नो होबाबो आरो सोर लोगो बेलाय बेथ' बेबायदि हाथियार थालायनायबा जोबोद गिथावनाबो जागोन आबा जानो थाय आयै एसे गिथावनाथ' बोरैबाथ' नांदों आंबो बाट आंबो बिदि होनना मोनथियामोन ना बेखौ नाथाय नों टेनसन दाला लुबालु आयौ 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 माबायदि हाथियारबो दङ आरो फैसाबो बेफोरबायदि खामानि मावै खिजानि सोरखौबा बुथार माबा माबि खालामनानै एकदमबारे हमख्रमसि खालामनानै गावथारला गावथारै खालामनायबाथ' खम गिथावना जोंखौबो माबा मोनसे खालामफ्रांबा बबेनि लोगो बेलाय आबा ओमफ्राय गोबावजों खेबसे लोगो मोनलाय आयै मानसिया खुनु जायगा मोनसेयाव थाथेरखाया बाट लोगोथार नालाय आङो आगोलनिफ्राय लोगो मोननाय बेखायनोसै आयै बाट आं हैफिनसिगोन बेफोरखौ हैफिन आरो मोजां साबधान हैफिनबाबो माने नोङो हैफिननाङा आबा मानसिखौनो लेंहर जोंहानावनो लेंहरनांगौबा दे बिदि मानसिजों हारसिं लोगो हमहैनोबो गिनांगौ जागोन दे आयै नों दुखु दाजासै बा जुदि खैफोद जाफ्लांबायोबा इसोरा दा खालामथों थेवबो गिनाय मोनोहां आबा आंहा मा जागोन नांगौबा आंनो जाथों आं जाबाबो जेबो अरजाया नाथाय आंनि फिसाया जुदि माबा मोनसे जायो आं सहायनोनो हानाय नङा आंनि फिसाजोआबो बेफोरबायदिनो माबा मोनसे जाथाय जानानै गोमालांबाय दा नोंबो आं गिनाय मोनो साननानैबो आबा आयै आं मिथिगौ नों जोबोद सानैनो गिनाय मोनबाय बेफोरखौ नुफ्लांनानै नाथाय नोंनि नोंसालाया बेफोरजोंनो सिगांनिफ्रायनो गेलेबोनाय आंखौ निमाहा हो आयै आंथ' नोंनो फुरा सैथोखौबो खोन्थानो हाया आयै मानोना नों सहायनो हाखानाय नङा हेल' आंनि लोगो सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गुसुंबाबो लाबोनाय जादों दे लोगोफोर नोंथांमोना बेखौनो नायनानै दसे सम बारहोथ'दो जाय नायनो मोजां मोनो ना लाइकखौ होनानै गालां लोगोफोर लोगोसे कमेन्टबो खालाम मोजां मोनोबा कमेन्टबो खालामबानो जाबाय दिनै थांथ'नोसै नेक्स्ट एपिसडजों लाबोनो हायोबा गोलावै लाबोनोसै दसे समबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर दे होमबा ना बाय बाय बयनिसिमबो